मा खबर रे मोजां दे बहा फैनाय इयावनो फैदों नंगौ ना सार राइट रबायो लाबाय गासिखौबो ओइलाय बरिया सिख्लाफोरानो सेल्फि लादों नों खमायदो फुजु गाहाय जायो बिदिनो जाखायो 2 मिनिटावनो फुजु गाहाय जाखायो हिरो जाना फैखोलै नोंसा सारा आयौ वाव Onnya ho Boria berapa cari mah ada gayaman Boria lagu lele selfie soda le Boria ayo kotanya hayo tenggara tetangge Boria lagu Nung nekrusam sinra bagaya Aku para internasional najara Bro, bisa kusa gadero. Ini mentara hai Oi, sana sih kamu kau Iko Tele mini lah nikah jahai ba Aku haya Namini nama berapa number Ang zale mini ni opara gayang termana Manca ke mini aki mici gununga Ari hari kemarin Hinjawa mahai belek watang deng Tawar nangya ke ziruaw Hagra gudu watang bayi hindu hinjawa Tawar nangya ke Nengko Miskol bahaya ke dasim masa ke mata ke jibe Nengko na Inta ke duku dengar isi Mani tu kota kai mani thakai Tawara kostumnya sahib deh ba Tawar tawar mani pio tawar kai kai Coba kepera cengra fuan jauh pio penang gore minta tawarangnya sahib deh Nengko na Bas kare Arlabo Terkena hunun ko bare labo Labo tu sama sace pasi labo Kita kon kena sungle Kita kon kena sungle Neng kita kon kal बेयावथ' बेसेबां खननो हायो नायनोसै मा खनगोन हरजों खोथा गैया जोंना हरसे हरनै बिदि खनग्रा मानसि हर सान जालांजोबगोन minta जेन्नायाव गैया जेन्नायाव गैया जिन्दाबाद नों थालाय that's it जिन्दाबाद गेले आरो सिंगेल आंनालाय हाता लेंगुवेज नाथ'बाय नों मिथिखायोबा मानो सोंनांगौ देलाय नों बेखौ मिथिगोन मिसा सोंदों रे मालायखौ जाम्बा खालामना फैदों नोङो नोंगौलाय रायखौनो बुंदों नोंनो जाम्बा धन्यबाद नोंथाङा फैबाय बियो मोनसे बिराद गोदो टाइम मावदों दाय गोदान थेनाय जों थाब नोंखौ माथो होथिदों नोंनि हिनजावखौ खिन्थु बिराद मोजां नायदों खिन्थु बियो आंनिखौ आयौ आं अनेक बासायदों खमाव हाबबायमोन मिथिया जों खिन्थु बेयाव दाय गैया जों दाय गैयानो नंगौना नङा सामेलनि नोंथाङाथ' मेथाइ खनग्रा नङा माथो मेथाइ खननो नोंखौ सिले हरदों माथो खननायावबा थांसै आरो मा मेथाइ खनगोन नोङो ओइ हाजो थिंखौनो खनना होनसैदां सागालनिखौ आइ लाभ इउ खनगोन बियो आयौ आइ लाभ इउ डेन्जार बियो फन खालामबा मा होनो मिथिगौ नोङो फन खालामबा मा होनो जेता आं मिथिया आं दसदोंमोन ना होनो सोराव दुब्लिनि खामानिखौ रोङा रोङा मिथिया ए नंगौ ना दसदोंमोन ना होनलायो मुथु नाम पुना बैनाय आंनि बैनायखौ नामखौ पुना आंनि बैनाय फैदों ना फैयाखै मानो बैनाय नांगौ सोंलाय मोजां सों नामखौ खोन्थायब्रा मा बैनाय नोंनि दावखौ मोजां जाबावगोन ना बे थै बैनाय जागोन लाजिदों माला जिदि मोजां मिथिया मा लाजिदोंखाय मिथियानो
मोजां दे मोजां सिख्लाफोर नुबानो आंनि खाथावा गोरा जायो दे 1 2 3 दे मोजां सिख्लाफोरखौ नुबोला गरम जायो जोंहा गरम जायो जों माब्रै खर'आलाय गरम जायो एलाय माथो गरम हा दांनाय ना माय गरम जायो गुसुसो आयौ खानाय गोलाव खानाय गोलाव नंगौ आरो नै आसाल आसाल दङ नै खिथुनजोंनायलाय ओइ सांगामियानो माने पिक्चरायसिनो गस्लायाबो गिसि गिदासोमोन नंगौना ओइ सांमा हाजिन सिंगारानो बर' हारिनि सिंगारानो सेन सेनखौनो मारियाखै जेबो जायाखै जेबो जायाखै सेनासो गदों ओइ गोलावदेर आयौ नमस्कार बहानिफ्राय फैदों नोङो हाग्रानिफ्राय आयौ सिनाया जादों सिनायहां जादों बाहाय सिनाय मोनदों र' अ दाखालि नुबाय मोसानाया दाखालि नुदों आं बेखौ नुथारदों गोलाव जेट मैदेरनि होयो बे मैदेरनि बारे जिबौनि होथारबाय नागिन होथारबाय नै नागिननि फेमिलि साहेब होदों ओइ फेमिलि मावदों आयौ फेमिलियानो फैदों योर फेमिलि वेर बाजै बेनो बाजैया गोथाङा बबे सासे मोजांलै नों बाजैखौ बिराद अनोदां 100% फोजोबनो हाया आङो फोजोबनो हाया बारिलांबाय थायो 100% नंगौ राइट ओइ बाजै इनका लांसै दिनै फार्स्ट टाइम बाजैखौ दिनै बाजै आंनि बाजैलै बरिया 100% अनो नङा गाहायाव थाङा बारिलांबाय थायो गोजौ नों बेबायदि अनो हायालै आंनिया टेंगारे बारना जुयो बारना जाया दाखार बिनिया फाटदा आं बुंखाबाय बरिया फिल्मनि एक्टर नोंबो फिल्मनि एक्टर बलिउड एक्टर dia laubay cek laubay aja elo nama